लोगोबो जोंहा हस्टेलाव पानि पुरि बानायनानै जादों आरोखि ना नोंथांमोना बेखौ इन्जय खालामफादो बेखौ जों दा जोंनि हस्टेल खाथियावनो रुम रेन्टआव थाग्रा सासे आब'नावहाय एवनानै लांनोसै आरोखि ना ओमफ्राय एवनानै लांनानै आलु बाथोनफोरखौहाय हस्टेलाव बानायनानै जाहैसिगोन आरोखि ना हस्टेलाव जोंहा बिदि एवनानै संनानै जानो मोना नालाय बेखायनो आब'नावहाय एवनानै लांसै आरोखि ना बिथांमोनहा पानि पुरि दखान होनसैनो दिनैनिफ्राय ओमफ्राय थरब्रैजोंनो 100 थाखानो नोंथांमोनहा बायनानै जाफैनो हागोन 10 थाखा नङा 100सो आं होआलै ओरैनोसो लादों आङो नै जोंना पानि पुरिया एवखांबाय दायो बिथाङा आलु बाथोन सिफ्लेदों नै पानि पुरि नै बे पानि पुरि बिदै खालामग्रा आरोखिना नायनै होगासिनो जोंना साननाया नै बिथाङा हस्टेल लाइफ बिथाङा पानि पुरि जानो हासिगोन इयुनाव साख्रि मोनाबा पानि पुरि दखान होनानै जानायनि सिमां दङ गाइस बिदिसो फरायनायाव गैखाला आलु बाथोना जा गोथाव जासिगोन खिन्थु नै बानलु गोसा लेसफोरखौ होजोबनो दे नैबेहायसो सायाव होनानै जानांगौ साइसनो बेखौ जानांगबा जोंना उदैयानो बुरथि जाजोबसिगोन आयौ थोरसिसे ओमफ्राय नोंहा मा एडभान्स साखिखो आंखौ भिडिअ खालामनो होनानै गावस्रा थिगना आलु बाथोनखौनो साखि फोजोबसिगोनलै नोङो जाबायब्रा पसिस जाबाय बेचारा बाहागोआनो गैलामोन सासेना नैबेनाहाय दे मोजां सान गाइसमोन हिन्जावफोरनि खोथा नालाय नांलायाबानो बुलायाबानो जाया पानि पुरि जानाय समावबो बुलायनांगौ दाबो सानखांनानै नायनायसाय जाग्रोबाय नै हारसिङो होदो दे होदो लागाव आंना नैबे हरदो ला गाइसमोन आंना नै सानदो हा नांबावबा लादेरदो आरो ला जानोसै गाइसमोन जानोसै एकदम दुन्दिया लागायलायनाय आंहा माबासो रुनानै लादों आलु सोलायलाय जाबाय नामा नोंसोरो सेस भिडिअनि सिगाङावनो लासिं गोलैलायनाय बुस्थुआ मा बिदैया दे जाना खिथेदो होखाव हस्टेलनि पानि पुरि हस्टेलनि मजा दे जा दिनैसो मोनजादों थोरसि जाखाबाय बेखायनो मोनजानाय
pani puri party hostelनि मजा फाइनालि लोगोफोर लास्ट पिस मा खालायफिनो आलुआ संख्रि आंनावनो माथा आलु खाराखै लोगोफ्रानो बारा थिग नङा मोनसे बेखौ बिबाय बेखौबो होबावा बेनावबो बिबाय बेबो होआ बैनावलाय रुनावरा संनो खादों ओइ जालाब्ला आंना सिगां जोबग्रोबाय नै जाखां लोंखां बेखौ सुनांसिगोन आरोखि ना नैबे बिथाङा मानजिगोन ओमफ्राय नै बिथाङा सुगोन ओमफ्रायो आङोहाय माबागोन आरोखि ना दैखौ सेरगोन बेजों ओइ आंनिसो दै सेरनाय फालाया हस्टेल लाइफ नामा गावबागाव मावनांगौ नामा रना आंना बाल्थिंसो ल'खाना बाल्थिंसो सेरखांनानै सुनो मोनो बिसोरो माथो होआ बेलाय दे जल्दि फु नङाबा सेंग्राफ्रा नुबा फसायनाय नङा फाइलि जिरनानै ना दे मोजां सु साफानो आंहा बाल्थिंसो सेरखांबाय दैया मोनाबाय आरोखि ना लोगोफोर बिदिनो 6:30 जाबाय खोमसि जाजोब्बाय ओरैजाय बे पानिपुरिखौ जानो थाखायनो जों दहाय खिन्थादों खाबाय पानिपुरि जानो थाखायनो पानिपुरिनि मस्ला पेकेटसो मोननो थाखाय बेसेबां ओरै खारदावनानै जों आयौ सामब्राम सुगासिनो आरोखि ना रुम थाबा जों बेफोरबायदि मावनानै जानांगौमोन आरोना मोजांसो ना दा हस्टेलाव संनाय मोनजायो नालाय मावा दाङा जा जिखौ संनानै बेखौ ओंखामाबो मारगारनाय सेन्ट्रेलनि ओमफ्राय सामफ्रामबो दालि आलु दहरम थोरसिबो सुखांबाय थोरसिबो सुखांजोब्बाय जाखांजोब्बाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय